Hello my darling subscribers. जों दिनै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों। थांनायल' नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बहा थांगासिनो दङ। जुदि नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। Rangia जों लोगोफोर दा जों खैरा बारियाव थांगासिनो। बिरे बिरे थाङो गोसोआ नोंनि सेराव गोसोआव सानाय सिमाङा मा नाम नोंना बाबु? मा नाम? नोंना मा नाम बाबु? बाबु मा जोंनो लामा दिन्थिदो न? लामा दिन्थिदो नोंसोर जोंनो। Net, glue, blouse. Aini थाखाय आनैनि ओमफ्राय आंनि। मा होमबा? नैखिनिखौ लाबाय। কি নাম itu? Bonda? Mondabilia. Oh, Mondabilia. Terus itu? Puja. Hah? Puja. Puja. Aru itu? Pine. Pine. Australian pine. Aru itu Nuyantara. Aru itu? Itu Shirong pine. Shirong pine? Nuyantara. Nah, okol pakai. Pani daily diba lagi mana? Daily na lagi. बाजार खालामखांबाय जों दा साहा लोंना लानोसै बेनिफ्राय न'आव थांफिननोसै। आं बेयाव थावखौ होनानै लाखाबाय थावा दुंबाय दाना जों बेयाव सामब्राम गोजाखौ होनानै लानोसै ना गोनां जानाय मुवाफोरा सामब्राम गोजा फानलु देनाय फानलु गोरान देनाय जिरा देनाय ओमफ्राय बे थाइसुम दाना जों बेयाव सामब्राम गुफुरखौ बोखानानै लानोसै सामब्राम गुफुरखौ फाइन पेस्ट खालामाखै ओरैनो राफलि हानानैसो लादों आरोना जों आइया सामब्रामनि स्मेलखौ मोजां मोना बेनिखायनो जाहाथे स्मेला एसे खम फैथो बाट जों जानानै मोजां मोनो नालाय एसे राफलि माने गिदिर गिदिरैनो होदों आरो ओमफ्राय बे हायै देनानै होआखै दाना जों बेयाव बेदरखौ होनानै एवनोसै पियासाबो गल्डेन ब्राउन जाबाय गोजा गोजा खामनोसै दसे थाबावबा दाना जों बेयाव बेदरखौ होनानै लानोसै बेयाव बेदरखौ होनानै लाबाय दाना आं बेयाव संख्रि एसे होनानै दसे सम एवनोसै बेनिफ्राय हालदैखौ दसे सम एवनो होगोन आरोना दै एसे दै गखांनानै दैया जेला राननो सम जागोन अब्ला आं बेयाव हालदै होगोन दाना आं बेयाव संख्रिखौ होग्रोनानै लानोसै नायदो लोगोफोर बेयाव बेदरनिफ्राय हारसिङैनो दै ओंखारबाय दा बे दैया एसे रानहांबा जों बेयाव हालदैखौ होनोसै दाना होथ'वा स' दाना बेदरनिफ्राय दै ओंखारनानै दैया रानबाय ओमफ्राय थावबो ओंखारनो स्टार्ट खालामबाय दा जों हालदैखौ होनानै लानोसै हालदैखौ होनानै एवखांनायनि उनाव जों स्टेप बाय स्टेप गासै मस्लाफोरखौ होलांबाय थानोसै जिहेतु आंनियाव दा बेलेग मस्ला गैया बेनिखायनो आङो फानलु गोरान आरो जिरानि पाउडारखौ होगोन बेनि उनाव नोंथांमोना जा गोसो जाबायदि मस्ला होनो गोसो होना जानो हागोन जिरा पाउडार फानलु गोराननि पाउडार जाबाय
आङो बेनिफ्राय बेलेग मस्लाफोर गैला नालाय बे मोननैखौनो होनानै दोनबाय बेनिफ्राय आरो दसे सम एवबावनोसै 1 to 2 minutes एवखांनायनि उनाव बेयाव जोङो थाइसुम होनानै जानोसै बेनिफ्राय खोबाब ल' फ्लेमाव एवबाय थानोसै दा आङो फ्लेमा हाइ मिडियामावनो दङ बेनिफ्राय ल' खालामनानै एवनोसै थाइसुमखौ होखांनायनि उनाव बेखौ आं हाइ फ्लेमावनो एवगासिनो दङ मिडियाम फ्लेमाव बेनिफ्राय बे थाइसुमनिफ्राय दै ओंखारगाबाय दा एसे सारायाव सिथाबनो हमबाय एसे खामहांनोबो हमबाय बेनिखायनो आं बिनि गेसनि माबाखौ मा होनो फ्लेमखौ अरखौ फिसा खालामना होनोसै ल' फ्लेम खालामनानै एवबाय थानोसै खमैबो 10 to 15 मिनिट्स बिनि उनाव जोंनि बेदरा जानो थाखाय रेडि जागोन नायलाय जोंनि बेदरा मोनबाय दा बेखौ मोननोसै समाव लास्ट टाइम मा खालामगोन बेखौ 1 to 2 मिनिट माने 1 मिनिट नङाबा 9 मिनिटनि थाखाय बेखौ हाइ फ्लेमाव आरो खनसे एवबावनोसै बेनिफ्राय एकदमबारे रेडि जाखाबाय जानो थाखाय स' नोंथांमोना जायफोरा सानगासिनो दङ कि मा ओंख्रि बे थाइबेंजोंबो बेदर जायो नामा होननानै सानगासिनो दङ गोथाव जायो थाइबेंजोंबो गोथाव जायो खालि बेयाव दै होआलासिनो एवनांगौ आरोना थावखौ एसे बुरजा होनानै नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाय संनायाव एक्सपार्ट दै होनानैबो गोथाव मोनो खोमा आं जाफेरनानै मोनाखै लकेल दाउखौ माबायदि मोनजागोन आं बेखौबो मिथिया नाथाय बयलारजों आरो इसुमजों गेसनि फ्लेमखौ गोदोर खालामनानै होनोसै 1 मिनिट बा 2 मिनिटनि थाखाय आंनि बेदरा मोनबाय अलमस्ट आं बेयाव दा टेस्ट खालामनानै नायनोसै संख्रिया नांदोंना नाङा जुदि संख्रिया नाङाखैबा संख्रिखौ होफिननोसै संख्रिया जादोंना जायाखै गुदुं संख्रि एसे नांबावगौ बेनिफ्राय संख्रिखौ आं होनोसै बेनिफ्राय जाबाय दिनैनि रेसिपिया जेबो ट्रेडिसनेल बा माने बेबायदि नङा आरो जे गोदो गोदायनिफ्राय जाबोबाय थानाय दिनै आं बेखौ ओरैनो जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय जोंनि न'आव जायो बेखौनो आं नोंथांमोननो एन्टारटेनमेन्टनि थाखाय दिन्थिनाय जाबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो स' आंनि बेदरा रेडि जाबाय जानो थाखाय थुङा गुलायदों नाय नोंथांमोना लुगैनाङा दे लोगोफोर आं जाग्रोनोसै दा जोङो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दा आं मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों बेनिखायनो मास्क लानानै दङ मा होनो जों जा जायगायाव थांदोंमोन बेयो रंगियानि खैराबारि जों बे जायगायाव जोंनि दख'नाखौ सिलायनो थांदोंमोन पाटनि दख'ना न'आव जोंनि न'आवनो पाटनि दख'ना दायो नालाय बेखौ जों सिलायनो लांदोंमोन ओमफ्राय सिलायनाय न'आव आङो भिडिअ खालामनाय जायासै ओमफ्राय आङो सिलायनाय जायगानिफ्राय फैनानै जा दखानाव जोङो दख'नाखौ हैदों जाय दखानाव बे दखानावसो एसे सम लानाय जादों बेखौबो मोजाङै लानाय जायाखै बिराद मानसि भिर ओमफ्राय मा होनो 2 बाजानिफ्रायथ' लकडाउन बेनिखायनो जों खामानिफोरखौ थाब फोजोबनायावनो माने भिडिअखौ लानो बावलांनायसै आरो बेनि थाखाय नोंथांमोननि निमाहा बिग्रोनाय थाबाय बेनिफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय उननि भिडिअफोरावबो लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै आं दिनै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ बाय बाय